गोजोन फुंबिलि दिनै 30 डिसेम्बर एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो खौरांखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामनानै होनो हागोन। दिनैनि सानसेरि खौरांखौ फरायनो आखायाव लादों आं सिबिरानि ब्रह्मआ। दानिया नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंलांदो। बिटिआरनि सिङाव थानाय गंसे सोरखारि देहा फाहामसालियाव सानसेयावनो सानै जोनोम जागोदान गोरलै गथ'नि जिउ खहा आरो गथ' गोरलैया देहा फाहामसालियावनो जिउ खहा जानायनि उनावबो डिउटियाव थानाय माखासे नार्सफोरा नखरनिफ्राय रां लानायनि अजद। बे जाथाया चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि जेएसबी सिभिल हस्पिटालाव जादों। नखरनिफ्राय अजद होनाय बायदिब्ला चिरांनि काजलगाव जेएसबी सिभिल हस्पिटालाव देहायाव गोनां आइजोखौ थिसननायनि उनाव मोनसे इन्जेक्सन होनाय जादोंमोन। बेनि 1 खावसे आरो 2 घन्टानि गेजेरावनो नर्माल गथ' जोनोम होनो हादोंमोन बिमाया। नाथाय जोनोम जाखांनायनि उनाव गथ' गोरलैया गाबाखैमोन आरो जेबो हुसबो गैयामोन। बेनि उनावसो इमार्जेन्सि डक्टरखौ लेंहरनाय जादोंमोन, जेराव डक्टरा गोरलै गथ'खौ गाज्रि थासारियाव दं होननानै फोरमायथिदोंमोन आरो डक्टर बुंनाय लेखायै गोरलै गथ'खौ लवार आसाम देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथाव, गोरलै गथ'खौ लवार आसाम देहा फाहामसालिनि डक्टरा थैबाय होननानै फोसावदों। आरो बेबायदियैनो सानसेयावनो फारियै सानै जोनोम जागोदान गोरलै गथ'सानि जिउ खहा जानो गोनां जादों चिरां जिल्लानि काजलगाव जेएसबी सिभिल हस्पिटालाव। देहा फाहामसालियाव गोरबोआव थानाय आइजोखौ नार्सफोरा इन्जेक्सन होनायावनो माबा मोनसे गोरोन्थि जानायनि सन्देह खालामदों नखरनिफोरा। मानोना 2 दाननिफ्रायनो चेकआप खालामबोबाय थानायाव जेब्लाबो नर्मालानोमोन आरो गथ' जोनोम जानाय समसिमावबो गोरलैया उदै सिङाव गोबां सोमावग्लुंबाय थादोंमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय दुखुनांथाव, गोरलै गथ'आ जोनोम जानाय समावसो जिउ खोमानो गोनां जादों। अब्लाबो डिउटियाव थानाय माखासे नार्सफोरा मोनसे नखरनिफ्राय 2500 आरो गुबुन मोनसे नखरनिफ्राय 1500 रां लादों होननानैबो अजद होदों बिथांमोनहा। नोंथाङाबो लावखार ओंखाम जाहैनो थांखि लादों नामा? लावखार ओंखाम जाहैनायनि सिगां माखासे नियम खान्थिखौ नोंथाङा मिथिनानै लाग्रोनाया गाहाम, नङाबा जुरिमाना होनांगोन। लावखार ओंखाम जानायखौ लानानै गोबां नेमखान्थि फोसावदों कामरुप मेट्र'नि डिसिआ। जायफोर नेमखान्थिखौ खोनायोबा नोंथाङाबो रागा जोंफ्लांनो हागौ। थारैनो बेबायदि नेमखान्थि फोसावदों कामरुप मेट्र'नि डिसिआ। नाथाय बे नेमखान्थिया कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोरनि थाखायल' जागोन। नेमखान्थिफोरा जाहैबाय, सेथियाव अथ'रिटिनो जेबो मिथिहोआलासे आरो गनायथि लायालासे रावबो हानजा आरो सुबुङानो लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव हाबनो मोननाय नङा। लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव हाबनाय आरो ओंखारनायखौ लकेल एडमिनिस्ट्रेटिभ एजेन्सिफोरा नोजोर लाखिगोन। नैथियाव दङ थार्मकल आरो प्लास्टिक बाहायनो मोननाय नङा आरो लावखार ओंखाम जाखांनायनि उनाव साब सिखोन खालामलांफिननो नांगोन आरो गारजानाय मुवाफोरखौ मोनसे थिखानाय गारग्रा जायगायाव गारनो नांगोन, नङाबा जुरिमाना नांगोन। थामथियाव दङ दैयाव थोरसि लथा जि जोम सुनो मोननाय नङा, दुगैनो मोननाय नङा, खालि थिखानाय सुग्रायावल' आखाइ बायदिखौ सुनो मोनगोन। ब्रैथियाव दङ गनायथि लायालासे दैयाव ना बोननाय, नाव जावनाय, सानस्रिनाय बायदिखौ खालामनो मोननाय नङा। बाथियाव दङ जायखिजाया जुवा गेलेनो मोननाय नङा। दथियाव दङ बिफां लाइफां दाननो मोननाय नङा, हाग्रा हानो मोननाय नङा, हा जावनो मोननाय नङा। स्निथियाव दङ टेन्ट बायदि लुनानै थानो मोननाय नङा। दाइनथियाव दङ सिगारेट सोबनो मोननाय नङा, जौ लोंनो मोना, गोसा सोदोबजों दामनो मोना। बेनि अनगायैबो लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव साइकेल एबा गारि सालायनो मोननाय नङा, बम गावनो मोननाय नङा, धोरोमजों आरो राजखान्थिजों लोब्बा थानाय जेबो प्रग्रामबो खुंनो मोननाय नङा। बेनि अनगायैबो आरो माखासे नियम खान्थिफोर। बेफोर नेमखान्थिखौ फालियाब्ला 1000 रां जुरिमाना होनो नांगोन। बिपिएफ सोरखारा 10 बोसोरसिमाव माब्लाबाबो गोहोआव फैनाय नङा। बिपिएफनि दानि थासारिखौ नायोब्ला बिपिएफ दोलोआ 10 बोसोराव माब्लाबाबो गोहोआव फैनाय नङा, मानोना दोलोनि दैदेनगिरिनि गेजेराव सोमोन्दो गैया होननानै बुंथियो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। बिपिएफ दोलोआ गोख्रों जायोबा इउपिपिएलनि थाखायनो मोजां, मानोना फारसेल' राजखान्थि खालामनायाव रंजाथाव जाया, बेनिखायनो बिपिएफआ रंजाथाव खालामथों होननानैबो बुंथियो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। लोगोसे हाग्रामा महिलारिनि समाव जाख्ल'नाया सिएजि रिपर्टआव नुजादों, नाथाय जाख्ल'नायनि सायाव नायबिजिरनाया गोलाव सम नांगोन। प्रमद बर'आ बेनि सायाव फोरमान जमा खालामगासिनो दं, दिनै नङा गाबोन जागोन होननानैबो बुंथियो उरखावगोरा ब्रह्मआ। राजखान्थिनि बेफोर खोथानि अनगायैबो बियाब दाफामनायनि सायावबो बिथाङा बुंथियो दि रायजोआव बियाबफोरा दाफाम जाफिनगोन, नाथाय बिटिआर ओनसोलाव बियाबफोरा बेसेबां दानख'जागोन आरो बेसेबां दाजाबजागोन बेखौ लानानै जिंगासिनो गोनां गैया। बिटिसि ओनसोलनि सिमाया जेरैबायदि बेनि सायाव बिथा खालामनानैनो एमएलए बियाब आरो एमपि बियाबा थागोन। बिटिआरआव 2 पार्लियामेन्टारि बियाब आरो 14 बिधानसभा
बियाब जागोननि आसा खालामनायखौबो फोरमायथियो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा। भबानिपुर, सरबक, खलाइगाव आरो गसाइगाव बियाबनि माखासे बाहागोआल' बिटिआरआव गोग्लैयो आरो बिटिआरनि मोनजिनै बिधानसभा बियाबनि मादाव मोनजियाल' आबुङै बिटिसिआव गोग्लैयो होननानैबो फोरमायथियो उरखावग्रा ब्रह्मआ। सिबिएसइआ थाखो 10 आरो 12नि बर्ड आनजाद 2023नि डेट शीटखौ फोसावनानै होबाय। सेन्ट्रेल बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन सिबिएसइ दिल्लीआ डेट शीट फोसावनाय मथे सेकेन्डारि स्कुल एग्जामिनेशन 2023 अदेबानि थाखो 10नि आनजादा 15 फेब्रुवारि 2023निफ्राय जागायजेनगोन आरो 21 मार्च 2023आव जोबहैगोन। आरो सिनियर सेकेन्डारि स्कुल एग्जामिनेशन 2023 अदेबानि थाखो 12नि आनजादाबो 15 फेब्रुवारि 2023निफ्राय जागायजेननानै 5 एप्रिल 2023आव जोबहैगोन। सिबिएसइआ सार्कुलारनि गेजेरजों फोसावनाय बायदिब्ला थाखो 10 आरो थाखो 12नि बर्ड आनजाद 2023नि डेट शीटखौ फोसावनायाव माखासे जेंनाफोरखौ नोजोर होनानै डेट शीटखौ बानायनाय जादों, जेरै मोननै आनजादनि गेजेराव फरायनो थाखाय नांगौ बायदि समसिमा होनाय जादों। थाखो 12नि डेट शीट बानायनायाव कम्पिटिटिभ एग्जामिनेशन जेरै जेईई मेइन बेफोरखौ नोजोर होनानै डेट शीटखौ बानायनाय जादों। डेट शीटखौ सिगांनो इस्यु खालामनानै होनाय जादों जाहाथे फरायसाफोरा मोजाङै आनजादनि थाखाय थागथियारि जानो हायो। सिबिएसइ थाखो 10 आरो 12नि बर्ड आनजादनि डेट शीटखौ नोंथांमोनहा नायनोबा cbse.gov.in आव थांनानै मेइन वेबसाइटआव क्लिक खालामनानै Circular and Date Sheet for Main Exam 2023 for Class 10 and 12 आव थांनानै नायहैनो हागोन। बनसुनि दैदेनगिरिफ्रा थाखा फैसानि उन खारो। बड'लेण्डनि मुङाव बनसुआ नंखाय सोमावसारदों। समाज बिजोङाव सुबुंफोरा बेबायदि फिनजाथाय होनायखौ लानानै खैराबारि खोन्दो बनसुनि खौरांगिरि मेल। बिथांमोना फोरमायथिदों दि थांनाय साननैसो सिगां खैराबारि दख'रा बनसुनि लेङाइ आफादगिरि मुंदाव बसुमतारी आरो नेहाथारि सपन नार्जारी बिथांमोनहा इउपिपिएल दोलोआव हाबखांनायनि उनाव बनसुनि दैदेनगिरिफ्रा रांनि उन खारो नामा, बड'लेण्डनि मुङाव नंखाय सोमावसारदों नामा बायदि रायजो राजाफोरनिफ्राय अजद सिखांदोंमोन। बिनि सायाव खेंफोरथि होनो थाखायनो खौरांगिरि मेल खुंदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा फोरमायथिदों दि बनसुआ जि खोथा होदों बेखौ लानानै रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानो गोनां गैया। सासे सानै लुबैसुला आरो गाव गावनि सानग्रा सुबुंफोरा बबेबा दोलोआव हाबगोन आरो बबेबा दोलोनिफ्राय ओंखारगोन। बेनि अनगायैबो इउपिपिएलआव हाबफैनाय बिथांमोनहा सिगांनिफ्रायनो इउपिपिएलनि जानानै खामानि मावबोनाय इउपिपिएलनि सोद्रोमाखामोन आरो थांनाय 7 डिसेम्बराव अदालगुरियाव बड'लेण्ड सोमावसारनाय हाबाफारि लानायनि उनाव पुलिसफोरा बनसुनि दैदेनगिरिफोरनि नखर हाबनानै नटिस हैदों आरो मेन्टेल प्रेसार हैदों। फारसेथिं रांखान्थिनि आंखाल। बेनि अनगायैबो जानो हागौ इउपिपिएलनिफ्राय बिथांमोनखौ फुस्लायहैदों, जायजों बिथांमोननि गोसोआ गेलेमदों जानो हागौ, बेनिखायनो इउपिपिएलआव हाबदों होननानै फोरमायथियो बिथांमोना। नाथाय सासे सानै लुबैसुला आरो गाव गावनि सानग्रा दैदेनगिरिफोरनि थाखायनो मोनसे आफादनि सायाव सन्देह खालामनाया जुक्ति नङा होननानैबो बुंथियो। लोगोसे फोरमायथिबावदों दि बनसुखौ होबथानो थाखाय आसाम सोरखार आरो इउपिपिएल सोरखारा सोलो खालामबोबाय थादों, मानोना बड'लेण्ड सोमावसारनाया गोग्गोम महर लायोब्ला माखासे दैदेनगिरिफोरनि आथिंनि हाया गुगागोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि मोन्नैबो सोरखारा जायखिजाया थासारियाव बड'लेण्ड सोमावसारनायखौ लुबैया, जायनि थाखाय बनसुनि दैदेनगिरिफोरनो पुलिसआ नटिस हरदों आरो सोमावसारोब्लानो हमगोन आरो आयेननि राहा लागोन होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो जायफोरा राजखान्थि दोलोआव हाबहैदों बिथांमोनहा रांनि लबावसो राजखान्थि दोलोआव हाबहैदों, रांनि उनल' खारो, रां मोनाबा खामानि मावा होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। गुजुनायनि मुलि लोंनानै सा 18 गथ'सानि जिउ खहा। भारतनि नयडायाव बानायनाय मोनसे कम्पानिया दिहुननाय गुजुनायनि मुलिखौ लोंनानै सा 18नि जिउ खहा जादों। डक्टरनिफ्राय गनायथि लायालासे आरो फार्मासिस्टनि बिथोन बायदियै नांनायनि बारा मुलि लोंनायनि जाहोनावनो उन्दै गथ'फोरा जिउ खहा जानो गोनां जादों। मुलिनि मुङा डक 1 मेक्स। बे गुजुनायनि मुलिखौ लोंनायनि उनावनो उजबेकिस्तानाव सा 18 उन्दै गथ'साफोरनि जिउ खहा जादों। डक 1 मेक्स मुंनि गुजुनायनि मुलिया नयडानि मेरियन बाय'टेकजों दिहुनजादोंमोन। उजबेकिस्ताननि सावस्रि बिफाननिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला हादोराव बे मुलिखौ लोंनानै सुबुंनि जिउ खहा जानायनि उनाव लेबरेटरियाव टेस्ट खालामनायाव इथाइलिन ग्लाइकल मोननाय जादों, जाय बिस गोनां। उजबेकिस्तानाव बेबायदि जानायनि उनाव गुजुनायनि मुलि डक 1 मेक्सनि सायाव नायबिजिरनो थाखाय भारतआबो लेबरेटरियाव सेम्पलखौ दैथायहरदों होननानै फोरमायथिदों सावस्रि बिफाननि मन्त्रि मानसुख मान्डविया बिथाङा।
आरो टेस्ट खालामनायनि उनाव मा रिपर्ट मोनो बेनि सायाव बिथा खालामनानैनो राहा लानाय जागोन होननानै फोरमायथिदों। भारतनि नयदानि मेरियन बाय'टेकजों दिहुनजानाय डक-1 मेक्स गुजुनायनि मुलि लोंनानै उन्दै गथ'साफोरनि जिउ खहा जानायनि अनगायैबो गेम्बियायावबो सा द'जथामनि जिउ खहा जादोंमोन। भारतनि हारियानानि मैडेन फार्मा कम्पानिजों दिहुनजानाय गुजुनायनि मुलिखौ लोंनायनि उनावनो गेम्बियायावबो सा द'जथामनि जिउ खहा जादोंमोन। मुलियाव दि इथाइलिन ग्लाइकल आरो इथाइलिन ग्लाइकल बांद्राय थानायनि थाखायनो मुलिखौ लोंनायनि उनाव किडनि डेमेज जानायनि थाखाय सा द'जथाम उन्दै गथ'फोरनि जिउ खहा जादोंमोन। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेला नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव सिगां साहाजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि जानाय जेरै चाउमिन बायदि बायदिखौ मोननो हानाय जायोमोन। नाथाय बाजै हटेलाव ओंखामनिबो राहा खालामनानै होसिगोन। ओंखामनि थाखाय बाजै हटेलाव 2 थालायाव बेखेवनानै होनाय जाबाय। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव नोंथांमोनहा दिनैनिफ्राय ओंखामबो मोननो हासिगोन। बाजै हटेलाव नोंथांमोनहा बर'नि जानाय लोंनाय आदारफोरखौ मोननो हागोन। लोगोसे सोरबाफोर मेल मिटिं नङाब्ला जोनोम साननि पार्टि आरो जायखिजाया हाबाफारि लानो गोसोबा बुकिं खालामनो हागोन। बुकिंनि थाखाय 9957514215 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो बुकिं खालामहरनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।